와, मोनसे जिनिसाथ' बिराद मोजांलै बे सानमोननाव। बिसनानि गाद्दिफ्रा मासे बिसना लेफु लेफुथारलै एकदम ना। जोंनासो माने आंनिया आरोना गाद्दिया बिदि नङालै मा। बे सानमोननि बिसना होनबाथाय देन्जार जायोलै मालाय जा मालाय दाम गोसानि खोमा। आंबो देनांहाय थेख्लानोबो आइनोबो आंनोबो बानायहोजोबगोन र' जोंहाबो। है हायालै बे सानमोनजों मालायसो देन्जारलै आसोला। आमफ्रायथ' आयु हाबाब आं बिहामजो जाबाय बे न'नि। नाथाय मानोबा फिलिंससो मोनोना बे बारा फैयाखैलै आंनाव। टाइमथ' लागोन एडजास्ट जानायाव नाथाय बेसेबां टाइम लागोन बुंनो हाया आङो। बिहामजो जाबानो बिराद बुरजा खामानि मावनांगौ। मा जाबावगोनलै गाबोनबा खयथासोआव सिखारनांगौ बिसना। आंथ' बेहाय डाइरेक्टसो फैनाय जाबायना जेबोबो लाबोफायासै। इनिफ्राय न'आवबोथ' आङो जा एखनबा लेटसो सिखारोना। रायाबानो जाबाय दे जुलियायाबो रायखानाय नङा बियो। आरोथ' मानोबा फैनानै बारा गोसोखौनो मोजां मोनासै माथो आं। अबावलै आरो न'नि बायदि जानो दे न'नि बाथ्रायानो एकदम आलदाखा। ओमफ्रायथ' गुबुननावथ' गासिबोथ' एखे जाजोबाना। आंथ' जोबोद गोसोखांबाय थायोलै न'खौनो गोसोखांबाय थाबायना दा। ओइ मा फाव जालायखोब्रा बेनालाय? ओइ थुनथुलि। सानदों फैबाय। फैदो आरो दहायनिफ्रायनो गावहा रायलायफैयासै जिरायना रायलायनोसै। नङा माने आङो दख'ना गानस्लायदो खोमालै नै नों। आइयाबो बुंबाय नालाय नोंथ' लाबोफानोबो हायासै। सफैनायाबोथ' आरो इमारजेन्सिसो फैनाय जाबायना। दख'ना गानस्लायनो लाबोदों आरो नों? औ ओमफ्रायो। सार नों आंखौ जोबोद केयार खालामखायो न'? औ ओमफ्राय एसे मोजां उन्दुरा थुनथुलि थोद। माथो आखाइ आथिं बोरै दं नोंनालाय? बिसिनायानो एथ' गुवारखा गावहा माबा बोरै उन्दुखो देनाय? माबालै सान माने आं न'आवनो बिदिनो उन्दुखायोना बेखायनो। होमबाबो ना थुनथुलि। माथो जानाय दं आरोना। दे होमबालाय ओमफ्राय दख'नाया न'आव लादो। जुदि बेखौ गाननो बारा मोजां मोनाखैबा आइया माने गावजों थांफिननो थिनदों आरोना सोलायनो दस्राखौ गानोबा। दे आंथ' आरो गांसेबो लाबोनाय जायासैना। दे जागोन बियो बेनो। दे होमबालाय नों दख'ना गानस्लायदो ओमफ्राय ओंखाम जाहैनोसै जोङो। दे। ओमफ्राय नाय सान नोंसिनाव गाबोन बिराद बुरजा खामानि मावहोगोन नामालै आंखौ हो? खामानि? नाय आं खामानि मावनायाथ' मावगोन नाथाय बांद्राय फुङावनो सिखारनानै मावद्रायनांगौबा जानाय नङालै। बिहामजो जाबानो जे आंखौ थिगसे खामानि मावहोयो बे नङा दे। नाथाय उफायथ' गैयाना थुनथुलि खामानिखौथ' नों मावनांगोनलै। मावगोनब्रा मानोथो मावा जानो अब्लाबो ना। जेबो नङा बांद्राय खामानि गैया। नों फुङाव 4टायाव सिखारदो दा 4 बाजियाव। बेनिफ्राय सिला सिबदो बासन सुदो मोनथिबायना? आरो जोंहा आफाया फुङावनो खामानियाव थाङो नालाय नों ओंखामखौथ' बिराद थाब फोमोननांगोनलै ओंखाम ओंख्रिखौ। औ आरो मोसौ खाहैखांबा गोबोरखिखौ गारदोलाय। बिनिफ्रायथ' दाउनो आदार होदो आरो अमाखौ माने आदार हैदो मोनथिबाय बिराद खामानि दङथ'। ओंखामाथ' 8 बाजिसोबानो रेडि जानांगोन। आंथ' 8 बाजियावसो सिरि मोनो माथो एखनबा। औ नङाबाथ' आइयाबो बिराद रागा जोङो। जेबो नङा सान आंहाबोथ' फुङावनो थांखानांगोन ना। ओमफ्रायथ' आंहाबो बारा सोलाबनाय नङादां। नायदो दे बिदिबा बोरै जानो नों थानायखिनिखौ माने थांसान्दि मावनोथ' नांगोन ना। ओंखाम ओंख्रिखौथ' संथारनांगोनलै नोङो। दाथ' बिहामजोना बाबालाय बहा गबावनो दे। आयु सान नों मानो बिब्दि बुंखो दे जेनेबा आं मालाय बायदि। नङारा माने आइया जाहाथे रागा जोङा बेखायनो खिन्थाखाबायब्रा। ओमफ्राय आंलाय दानो फैथारखायाखै माथो आंथ' आलासि जानोसो फैदों दा नोंसिनाव। आं फैनायाथ' एसे सम नांबावगौ ना उनाव जागोनब्रा बेफोरो। होमबाबोथ' ना आबै आबौ आइ आफायाबो नोंनि आखाइनिनो ओंखाम संनाय जानो लुगैनानै दंनो। नंगौ नामा? फैथारबाबो आलासि जाफैबाबो फैथ'वाबाबो उफायथ' गैयाना बिहामजो जाथारबायबा। दे जागोन दे माबा मोनसे जागोन सोरांग्रोथोंसै। औ ओमफ्रायथ' गाबोन आलासिबो फैबावगोनसो। नोङो नोंनि आखाइनिनो संनाय जानो लुगैजोबनानै दंना बयबो। नोंसिनि न'नि मानसियानो जाखाबायमोन उनाव लिंहरबानो जायोमोन ना आलासिखौ सान। आंनि बिहामजो फैदों माने नों आंनि सनाया फैनानै दंफैयो अब्लालाय बयबो फैखागोन ना। आंखौलाय माथो दाख्लै नुखांजोब्बायमोनलाय। दे जेबो सानाना बेफोरखौ
आं फैगासिनो दे नों थाथ'। दख'नाया फसायाबा दा आइनिखौ माने लायफिनबानो जाबाय दै। अलंआबा मा जाबाय थादों नोङो? गाबोन स्कुल थांनांगौ हो? मा जानो? औ दहायनिफ्रायनो नायै मा जाबाय थादोंथाय बियो? अलं आबौआ खिन्थादों स्कुलाव पेरेन्टस मिटिं दङनो दा ओमफ्राय थांनांगौ। औ माथो जाखो आं दङ ना आं थांबानोथ' जाबायना। आबा अलं नों माखौ टेनसन जादों? नोङो दुखु जानाङा ना गाबोन आं जेरावबो थाङाथ' फ्रियैनो दङ नोंनि स्कुलाव थांगोन आङो। आयै मोनथिगौ ना आंनि लोगोफोरना मालाय गासिबो बिमा बिफा फैजोबो आरोथ' आंनि गासिबो स्कुल प्रग्रामावबो जेरावबो आफाया फैयाना जोबोद दुखु मोनो आङो। बेखायनो आं सानदों आं गाबोन थाङा स्कुलाव। नुदों आइ मा प्रब्लेम जायो बेखायनो बुंदों आङो बेखायनो। आयै प्लिज नों आरो सुरु दाजासै। गथ'आ जे मा खुसि लुगैदों बेखौबो सानला नामा नोङो? गावनि जिदावनो जानानै लाजोबसै संसारखौनो। गावनि आधा मानि संसार दंबावो नोंनि जेबो बैसोआनो जायाखै होमबा? ओमफ्राय बिदिबानो जे नों बुंनायखौ आं मानिगोन बे नङाना आयै? आं थाङालै आयै ओमफ्रायथ' गोसोबो गैखाया आङो। आबा अलं बेफोरबायदि बुंनो हामा नङाना। आं थांगोन नोंनि आइयानो अब्ला माखौ दुखु जादों नोङो? नोंनि आफायाल'सो फैया। बेखौ मोजां मोननोसै नोङो गथ'आ जे हनै बेसे दुखु जादों। आरोथ' आइ सना जुदि बे मानसिया फैया अलंबारनि बिफाया अब्ला बे थैबाय नामा हो? बिनि सारादुखौनो खुंना होनोसै आं। होख्रावना जेबो जाया आइ सना बिनि सारादुखौनो खुंबानोथ' होमबानो जोब्बायना गासिबो। अलंबारनि बिफाया थैयाखै आयै। नों बेफोरबायदि दा बुं बिखौ। अब्ला बुं बिखौ बिनि मुंखौ बुं नङाबा मानसिखौ खेबसे लिंहर। नों जुदि बेजों थानो गोसो गैयाबाबो जेबो नङा मानसिखौल' खेबसे लिंहर। अब्लानोथ' गावबोथ' नुथोंना एसे गथ'आ। गावनि बिफाखौ नुथों गथ'आ बिफाया गावनि फिसालाखौ नुथों खेबसे लिंहर आइ। आंबो जेबो जबरदस्ति खालामा जुदि नोंसोर गोसो गैयाबा। नङाबाथ' आं सारादुखौनो खुंना होनोसै बिनिखौ। बेफोरबायदि दा बुं आयै बेफोरबायदि गाज्रि राव बाहायनाङा। अलंबारनि बिफाया दङ आरो आंनि खाथियावनो दङ। मा? औ आयै। आरे बा गथ'नि बिफायानोथ' सोरथोमार बेलाय। दिनैबा हले मोनथिसिगोन खोमालै आङो। आंबो बिराद एक्साइटेड जानानै दङ मोनथिनो थाखाय। ड्रामायाथ' गोगोम जाबाय माथो बिसिनाबो। नाथाय हासबेन्डआनोथ' मेडामना मानो थाफाया? जेबो नङा दे दिनैथ' मोनथिखासिगोन खोमालै आङो। नोंसोर बेखौ मोनथिनो नायनो बुंबाय थायो जेब्लायबो खोनासंनो हाला आङो। मा? बे जुदि खाथियावनो दङबा लिंहरा मानो? एसे आमना सामनाबो रायलायनि बेजों। आं लिंहरबालाय मा जानो आयै देनाय? बेसेबा फैगोना फैया मिथिया। मानो आइ मानो फैया जानो? नों खेबसेथ' बुं नङाबा आं रायलायगोन बेजों। आं बेखौ रिकुवेस्ट खालामगोन आबौ अलंबारनि थाखायबाबो खेबसे फैथों होननानै। बेनि सेराव आखाइ खबजोबना बुंगोन आङो जे आंनि आबौ अलंनि थाखाय खेबसे नुजाफैथों होननानै। बेसेरा अलंबार बिफानि थाखाय बेसेबांबा सेट जाबाय थायो न'। इसोरा थाबैनो बिनि बिफाखौ लोगो मोनहोथों दे। गथ'खौबो नायनो गोसो गैलायै खेबसेबो माबायदि बिफा जाखो बेलाय। वाव फुंनि गोजोन बार बेसेबा मोजां नङा होमबा बाजै? ओमफ्रायथ' बोरै नांखोब्रा जोंनि न'आव थानानै? मोजां मोनबायना बाजै? मोजाङाथ' मोजां र' मेहे। ओमफ्राय मिथिगौ ना बेसेबा फुङावनो सिखारनांबाय आं दिनै। आइया ओमफ्राय मोजांसो दा फुङाव सिखारनो हानाया? औ ओमफ्राय नोंलाय बोरै दिनै फुङावनो सिखारखो नोंबो? माथो बुंबावनो आरोना बिदिनोलै गोसोबा सिखारो गोसो गैयाबा सिखारा। खामानियालाय माथो दंब्रा खामानिबो गैयाना। अब्ला मेहे बबेबा मोजां खामानि नों मोजां मोननायानो जा बेहाय गोसो होआ मानो? ओइ मानोब्रा बाजै सोरखौ जाहोनांगौ आंहालाय? जाम्बा होन नोङो बिमा बिफायालाय माथो जाखो हो? एसेबां आजां गाजां फेदेरबाय फोलावबाय दा ओमफ्राय सोरखौ जाहोनोनो बेना? गोसो गैथ'वालै बाजै आं जेबो खामानि मावा बुंखाबायना। नों मानो बिब्दि बुङो मिथिगौ आंबो। अब्लाबो ना गोसोखौबो एसे आवगायनो नाजानांसिगोन ना नोङो। बेसेबा गोबाव जाबाय मेहे। मा नों बै माने सिगांनि जानाय जाथायखौनो बावनो हायाखै दाबो? बावनोथ' हाखानायबो नङा एसेबां गोरलैयै। थेवबो नाजानांगोन ना नोङो। प्लिज बाजै एकदम सेन्स टपिक। आरो जे मैयाबो जाब्रबथाय जानाया बे मा?
다 जेरै नों सानदोंना थिग बेबायदिनो आंबो सानदोंमोन नाथाय बेनो सैथो बाजै जायखौ जों सानदोंना बे नङा गुबुनसो महरा एखेबालाय माथो जानोना बोरैबा बिखा ख्लाब मोनलायखादों आंबो जेन बेनो आंनि खाथियाव गसंनानै दं मेहेर मा जोंनि हाथरखिजों जेबो कानेक्सन गैमाराना बियो आं बिलिभ खालामनोनो हाया जाथारदोंलै गैयालै बाजै बे गुबुनसो बेजों जेबो सोमोन्दो गैया बिहा ए टु जेड जेबो कानेक्सन गैया महराल'सो आं न'आवबो खिन्थायाखै रावनोबो आंबोथ' ना बोरैबा मोनबाय थादों नुनानै मैयाबो आं फोथायनोनो हायासैना अके बाथोलै बाजै बेखौ रायलायबाय थायो नामा दस्रा टपिक हाय गावा जोंनाव फैबाय दिनै एबारसो दिनै नोंनि संनाय खावनाय मोनजासिगोन ना औ नाथाय गोथाव नङाबाबो गोथाव होनबानो जाबाय आरोना मेहेर जायो दे मानो जाया जानो गावहा माबा थालांखाथाराबो मायाबो बिदि जायोनालै माब्लाथो फैथारबावगोन र' आरो सम दंना एकदम न'खौनो गारना फैनो बाखाथारो बियो नङा होनलाय जाम्बा बिदि जायो नामा एसे माखासे खामानिनि थाखायसो थाद'नांदों दा बाखिथ' आरो फैबानो जाबाय बेलाय माथो बेस्रा आदाया बेसेबा नेबाय थायो गावखौ माला फैगोननो नंगौ नामा नेबायानो थाथों दे आरो बियो ओमफ्रायथ' नोंनाबो आदाखौ बिदि नेहोबाय थानानै अराय जिउ नेनाङाथ' जायो नामा बिब्दि जाया दे डाइरेक्ट बुंखायो आं बिराद दुखु मोनखागोन हले आदाया बेबायदि दा खालामखालै बाजै आंनि आदाखौ थगायनाङा दे आंलाय मानो थगायनांगौ जाखो दे होमबाबो दानि जुग ना फोथायनाय मोनलाय लाङा सोबाव जोंनालाय अलरेडि जुलियानो जाखाबाय माथो बाखिलाय आरो आं फैब्लानो जाबाय बे उनाव जागोन र' दे होमबा थाथ'ना आं दसे बैसिम थांबावथारनि मोजां नांदोंना फुंफोराव एकदम फ्रेश मोनखायो गोसोफोरखौ बाजै बेबायदि दसे सम थाबायबाबो माने औरा ना ओमफ्राय आंबो आगोलाव बिराद मोजां मोनोमोन दा बादुलि जाबायलै आङो आयु माहिखौ आइया जोबोद रायना हरबायना दाथ' जोबोद गाज्रि मोनबाय थासिगोन बियो लोगोसे जोबोद दुखु मोनबाय थासिगोन बिसोरा आंखौ मददसो खालामदों नाथाय आइया बेखौनो रायनानैसो हरबाय दहाय आं फनबो हरबाय ओमफ्राय हमासै मानो हमबावनो हमखानाय नंला माहिरा जोबोद लासिं सिं रायहरखाबायलै आंथ' मोखांखौनो मारै दिन्थिबावनोथाय माब्लाबा लोगो मोनबा आइया एकदम बिब्दि खालामथारनाङामोनलै मोनसे टाइमाव बेसो मदद खालामदों दा बेखौनो बिदि रायहरबाय आइया जोबोद लासिं सिं जाबायलै अयनाय रायहरखाबायना नै अखाफोर आरो नानि बेफोरबायदि दिनैनिफ्राय खोनाबावोब्ला बा बेफोरबायदि जाबावोब्ला नाथाय आयै नोंबो बिब्दि रायहरनाङामोन ना बिखौ मोनथिया हुसियानो नों मानो बिदि रायना हरनाय आयै मा नोंबो बे सेंग्राखौ गोसो थोयो हो गोसो थोयो दानिफ्रायनो बेफोरबायदि सोलिदों माथो नोंना मोनथिखा बेथि बेफोरबायदि आल्थु फाल्थुबा जानाय नङा खिन्थु आयै आं माला बुंखो दे आं बेखौ गोसो थोयो होननानै आंथ' बेखौ मोजाङैबो सिनाया नों ओमफ्राय मानो बिब्दि रायनानै हरखो बिखौ इसेबांनो खमसे खमथ' जोंनि खोथाखौ मोजां खोनासंग्रोमोन मा खोनासंबावनोहाय मा खोनासंबावनो बे नुदों मबाइलफ्राव अखा नायबानो सोरांबानो मा जायो मा थायो बेफोरबायदि जाजानो लुगैदों नामा नोंलाय हो आरोथ' सेंग्रा गैया होननाया बार्थडे पार्टि ना मा जाहैनो उमुगाव थांनो बेसो जाबाय नोंना हो बेसो जाबाय बेबायदि जेबो नङा आयै बेजों लोगोसेथ' बिनि बिबाजैबो दङमोन ना आरो नों एसेबां फोथायाबा थानायाव थांनानै सोङै मा औ बिनि बिबाजैया जाय आंखौ दोनबोदों सासे दुथांखौ हमनो मोनदोंमोन ओमफ्रायथ' थानायाव लानानै थांदों आंखौ केस हैना होआ होनना बुंदोंमोन अब्लाबो बे दाय मावनाय जेराव बेखायनो हमना लांदोंमोन आंखौ दोनबोनायनिया बिबाजैया पुलिसाव ना आयै नोंनि बाथ्रायाबा बेसे नंखाय बेसे सैथो आं बुंखाबायना नों नांगौबा पुलिस थानायाव थांनानै सोङै नाङा लासिं सिंनो गामिफ्राव ओरैनो एसेयावनो नाम जालाबायनो बबाव थाना गाला गालि बेलाय आं थाङा बेफोराव नोंबो थांनो मोना दिनैनिफ्रायथ' न'निफ्रायनो ओंखारनो मोनला नोङो ओरैनो सिख्ला समहाय आइ हिनजावफोरा एसेयावनो एसे दाय जायो एसेयावनो एसे बदनाम जायो बेफोरखौ नों सानदोंना सानाफालाय हो दा बै सेंग्राजोंबो नोंखौ बायदिसिना खोनायोबा गामियावथ' खोथा सावरायगोन ना नोंखौबो बेखायनो बुङो आङो हरला सानला मोना गुना सेंग्राफोरजों बारा मिलि जुलि खालामलाबायनाङा रायलायो थिग दङ नाथाय बिदि बेरायनाय दोनबोलायनाय बेफोर थिग नङा ना नोंथ' आंनि खोथाखौनो फोथायनो नागिरा बिनि सायाव बे सेंग्राजोंथ' आंहा एसे एनैल' सिनाखि दङ बाखिथ' जों एसेबां मानिबो माबा नङाना लोगो नङा
नोंखि दाबो बेखौ गोसोथोदों? मा भरोसाहाय दानि जुगाव बे जाथिथि सेंग्रा फाल्थुक नुखाथारो बेखौसो मोनबाय नोङो हो खानायफ्राबो माबायदि जाथि जुथिनो रायलायनायफ्राबो जि दादागिरि दुगागा नुखाथारोहाय मानसिखौनो बेफोर सेंग्रानिफ्राय गोजानाव थाखा आइ खुनु भरोसा गैया बिसास गैथारा जाबाय दे नोंजोंबाथाय रायलायनायानो बेखारसो आंनि फिसाजोखौ जानला मानला सेंग्राया गोसथोनो फैदों हा गोसथोनो फैदों मा सानदोंहाय हो मा सानदों नोंबो मालाय खम बेथि बिमाखौ थगाय थगाय ओरै थांलाय माबा लोगोनाव थांनो कलेजाव थांनो एबारनिफ्राय मोजां नोजोर होनांसिगोनहाय हा हिनजावनि फिसा ओरैनो एसेयावनो एसे नाम जायो आंहा गिनाय मोनसैलाय लाङो उरायनायाबा बहा थांखो आइ उरायना ओइ गथ' गोख्रैयाव मा आदार हैदो थां मा खालामबाय थाखो नोङो दहायनिफ्रायनो बेबो मालाय गथ'आ मा जाखो न'खरावनो माबा बोरैबा सुनि हाबहांनाय बायदिसो मोनबाय आङो मोनसे जाना होबाय थायो बिफायाबो फैगासिनो बुंदोंमोन दा फन खालामफिननांसिगोन र' साला जेबोखौनो दाय मावथाराखैमोन आङो नंमारगौलै मदद खालामबाबो माबा मोजां मदद खालामबा गाज्रिसो सानजाफिनलाय लाङोलै बेबायदिनो जायो आरो माब्लाबा फैदोंब्रा ओमफ्राय आंखौसो फाल्थु होननो मा सानना बिदि बुंखो दे आंखौ महराव नायनानै आंखौ जाज खालामोलै नुनाय मानि सैथो जाजोबाब्रा बेबायदि जेरैबायदि मोखाङा एखनबा खावलासिब्लाबो नुनो हागौना थेवबोथ' मानसिया बिदि जायाबानो जाबाय जोङोलां बाराखौबा बेबायदि बुंजालाबायबा अभारलै बे अखाफोर बिमाया हले बोरैबा खाथारलै एसे मानसियानो खेंख्रा टाइपनि दसे थानानै अखाफोरखौ बुंहरबावगोनलां बिमाया मानो रायनो मोनखो आंखौ बेबायदि आंखौ एथ' बिदि रायनो मोननांगौ मानो बिदि बुंनो मोननांगौ मेहेरखौ रांखिनिलै हले बे अखाफोर बिमाया थुस आंनि आइ आफानोसो खिन्थाहरनो नागिरलायबावदों नामा साला जेबोखौनो खालामथाराखै आङो दोनलांदोंल'सो बेखौनो बिदि बुंथारबायलै आंखौ बुंबानो जागोन नामाब्रा हो बुंबानो जागोन खोथाया बिदि जायालै बांद्रायखौबा बेबायदि बदनाम खालामबा खावना लायजाबासो मोनथिगोन बे फिसाजोखौ साला खुनु खोथा गैया बिसास गैया मेहेरजों एफा बोरैबा बुंखाबायलै आंनि लुकखौसो एसेबां बोरैबा बुंबावदोंना बियो नाथाय बुंबालाय मा जानोब्रा मा जानो मालाय बुंबानोथ' जागोन बेथ' नङाना मोजाङालाय मोजां गाज्रियालाय गाज्रि आइ डन्ट केयारलै बेफोरखौ साला गावनि फिसाजोखौ गोसथोदों सानग्रा बियो नोंलाय आंनि हाथरखि जानोनो हाखायाना गुबुन सिख्लाफोरखौ आं मानो गोसथोनो दोननाय आंनि हाथरखिजोंखि सोरबा हागोन ओमफ्राय गोसोफोरखौ बे फुंफोरावल' एकदम फ्रेश मोजां गोजोननाय मोनोलै माइनाबो फुरा फ्रि जालाङोना नाथायबा जै सानजौनायनिफ्राय सानजौलांबाय मोनालांबाय एकदम हर जालांबाय बेलासिबाय माबा माबि एकदम खौरांफोराबो एखनबा गाज्रि फैयो मोजां फैयो जेबो फात्ता गैया दाथ' हैद थांसैलां बाजैया बबेसिम थांखोथाय बयबो आंखौ एकदम खामानि मावजानो लुगैथारबायदां बाजैयाबो बुंबाय थायो बाददे आरो बेफोरखौ सानालै आं दानो उनफोराव सानगोनलां बेफोरखौलाय मानो सानबाय थानो उनै मालाय दाउसिन दाउलाफ्राबो जरा दंबावलायोसो बिरलांगासिनो जरा मेहेरनासो गेजेर ससेयावनो आस'खान्दा जानानै थाबायलै बेसेबां सिमां दंमोन आंहाबो माथो खालामबावनो आरोना बेसेबां मोजां संसार जालांगौमोन आङो दा जुदि आंनि हाथरखिया दंमोनबा दाथ' बहा मोनफिनबावनो आंलाय बिहामजो जोबोद मोजां मोनबाय आं गोसोखौ नों फैनानै थारमाने गोसोफ्राबो एसे असान्ति दंथ'योमोन नालाय आयै गोसोखौलाय मानो असान्ति लाखिनांगौ दे जेब्लायबो हेपिसो थानो नांगौ ओमफ्रायथ' नै आं फैबायना एबार नोंसोरखौ गासिबो दुखु दङबा खारहोजोबनोसै आं दुखुफोरखौ नों थानायब्लाथ' माने जोंनि न'खराव दुखुआनो फैखानाय नङा दे बिहामजो सनाबाना आंनि नायल' जाल' बिहामजो सासे ओमफ्रायो नों माब्ला फैथारो बेखौसो नेना दंगासिनोखामोन आङो नंगौना आयै औ हा नङाबा माथो माब्ला आबाजों फैगोन आरो नोंसोर सानैनि माने मोजां संसारखौ नुबावनांगौ जाखो अह नुगोन दे आयै र' नुगोन ना औ दे बिहामजो आरोथ' दैज्लां बोथोर सफैखाबाय माइ गायनायबो सम जानोसैयानो दाथ' आरो नोंबो फैनांगोनहाय एबाराव बिहामजो माइ गायनो जोंहानाव आयु हाबाब दानिफ्रायनो माइ गायनो लिंखाबावबायसो आइया दे आरो जागोन ना बेफोर उनफ्राव जासिगोन बियो दाथ' माइ गायनायजोंबो ग्रोब नोंबो फैनायजों जासिगोनहाय बिहामजो
ओरैनो न'आबो लांदां मोनखासै नों फैब्लासो गोगोम मोनथारसिगोन जोङो आबैयाबो गोसोखांबाय थायो नोंखौ बेनाथ' बिदिनो गासिनो आयै ओमफ्राय इमि आयैखौबो नोङो जेबो दासानसैना आयै जि जाबायना आं बेफोरनि सोमोन्दै जेबो रायलायथ'नो गोसो गैथ'आहाय बिहामजो नोंहावाबोथ' नोंहावखासै माथो बुंबावनो बेखौबो मालाय आरो आं इमिखौबो बिदि जागोन होनना सानथाराखैमोनहाय नङा माने आयै बेफोर माने मिसआन्डारस्टेन्डिंबोथ' जानो हागौना आंनो साना गासैबो बाथ्राखौनो खिन्थाजोबखाबाय आरो आं सानना मोनबाय जे माबा मोनसे मिसआन्डारस्टेन्डिं जादोंदां आफायाबो बिदि ट्राइ खालामनाय नङा अयनायनो आरोथ' इमि आयैयाबोथ' बिदि जानो होननानै जानाय नङाना माने जोंहा मोनसे फेमिलि ना आयै आरो बेफोरनो एसे दावराव दावसिखौ बुजिलायाबा बांद्राय लांगोन ना बेनो लासैयै जानो हागौ आंना बुंनाया माबाफोरबो गोरोन्थि जानो हागौ अब्लाबो आं गिदिरफोरजों बिदिथ' बुङामोन थेवबो आयै जों ज' मिलायनानै थानायानो साबसिन न' बेफोर दावराव दावसियाथ' सम सम माब्लाबा जाखायो जेबो नङाना माखासे बाथ्राफोरा बुंनानै फोरमायजोबनो हाया बिहामजो अब्लाबो आंथ' नाजागोनानो दे ओमफ्राय आंथ' मिन्थिखायो आयै नोंबो एथ'बां मानि बिदि नङाना नोंबोथ' बुजिखायोआनो बेफोरखौ रायलायबा गोसोफ्रासो बोरैबा मोनोहाय बिहामजो आरो बेफोरनि सायाव जेबो बुंनोनो नांला आं खोनासंनो बोरैबा मोनो गथ'फोर देरनानै बुजिबा बुजिबायसै बिसोरसो बुजिनांगौमोन दा आंथ' मा बुंनो माबा मोनसे बुंबाबो दायसो जाखायो नङा आयै अब्लाबो जेबो गोरोन्थि साननांला दे आरोथ' मिन्थिगौना आयै आंथ' ओंखाम ओंख्रिखौबो संखांबावबायसो दहाय फुङावनो मेहेरा हांसोखौ गोदाबाय ओमफ्राय हांसोजों खुमब्राजों बानायबाय आङो मा आयु आं माब्लाबानो नों संखांबावबायसो आंलाय बुंनोसो सानदोंमोन लायो जेबो नङा दे ओमफ्रायथ' आफायाबोनो खामानियाव थाङो एसे थाबनो ओंखामा थाबनो मोननांगौ होननायखाय साना खिन्थाखादोंमोन ना बेखायनो फुङावनो सिखारबाय आङो बानायबाय आङो गोख्रैनो हाबाब बिहामजो नायनायावसो एसे दुस्थु नुयोहाय नोंखौबो नाथाय नोङो जोबोद बुजिनाखा आंनि बिहामजोआ खोथाफ्राव जेरै जेना मावनाय दांनायफ्रावबो बेफोरबायदिनो आंनि बिहामजोआ जेनखाथारा दे आं जोबोद गोजोननाय मोनबायहाय बिहामजो ओमफ्रायथ' दिनै नोंनि आखाइनि संनायबो मोनजाबावसिगोनसो जोंहा औ आयै नाथाय ना बांद्राय बै खोथाफोरखौ बावजोबदो दे आयै बारा सानबाय थानांला दे माथो बुंबावनो आं मालाय आं बै दखानाव थांना फैग्रोनि र' माबा एसे मोनसे जिनिस नांगौ जादोंमोन बेखौ लायनां दे होमबालाय आयै आरोथ' नोमबिया गाइखेर साहा लोंबावनोनो दहायथ' लाल साहासो लोंबाय आराम खेबसे फुदुंना होदो बिहामजो जमा लोंनोसै स्रायनो दे होमबालाय आयै बा माथो रेस्टखौनो मोना मोनथारदोंला आङो आयु एथ' खामानि आरो नाथाय मावनायालाय गोदो न'आवबाबो मावखायोमोनलां आरो बेयावबोथ' बेनो खामानिसैना बहाथो फाराग गासिबो एखेसो अब्लाबो न'खौ मार गोसोखाङोलां बोरैबा थानो बारा मोजां मोना माथो मालायनाव मालायथ' नङा दिनै आंनिनो न' जाबायना आरोथ' जोबोद गोजोननाय मोनदोंथ' आंबो मोननायालाय एसे माने फेमिलि बुरजानो बेखौथ' आं मोजां मोनखायोना फेमिलि बुरजा थाब्ला अब्लासो इन्ट्रेस्ट गोगोम जायो दा बेखौबा मानो बिसोर आइमोनाबो नांलायनांगौ दे बेफोरलाय बुजिलायनानै थानांगौना एसेनो अके होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आरो नायनायनि थाखाय बयनिसिमबो थेंक इउ सनामोन जों लोगो मोनफिनसिगोनलाय नेक्स्ट एपिसोडजों गाबोन जुदि आरो जेबो प्रब्लेम जायाबा आरोना दे अब्ला सनामोन नायना बोरै नांखो नोंथांमोना फोरमायहरबानो जाबाय मोजां नांदों गाज्रि नांदों जायखि जाया मानो अब्ला नै जों थांथ'लायनोसैलाय लोगो मोनफिनसिगोनलाय आरोना बाय बाय बयनिसिमबो लाभ इउ मेहेरनिफ्राय आरोथ' दाख्लै मोनसे बिराद गाजा कमेन्ट हरदों दे आंखौ दिनै बुंथ'ला आङो माब्लाबा बुंनोसै नाथाय जेरैबायदि बुंहरदों बेफोरबायदि जेबो नङामोन आरोना लोगोसे आरो बयनिसिमबो थेंक इउ स' माच एसेबां मोजां कमेन्ट खालामहरनायनि थाखाय आरोथ' थारैनो नोंथांमोनाबो जोंजों लोगोसे गोबाङानो दुखु मोनदों फोरमायहरदों लोगोफोर जेबो दा प्रब्लेम गैथ'ला जायखिजाया मोनथिया आरोना माब्ला मा जायो अब्ला दे होमबा बाय बाय आरोथ' रावबो दुखु दाजासै दै लोगोफोर जोंबो बांद्राय दुखु जाथ'वासैना जेब्लासिम थांनानै थागोन नोंथांमोननि गेजेराव जों बेफोरबायदिनो नुजाफैबाय थागोन आरोना जेबो जायाबा आरो जेबो प्रब्लेम गैयाबा दिनै भइस होनायाबो आं मोनायावसो माने हर माने फुङानो जालायलांबाय आरोना दा आं दसे उन्दुनोसैलै लोगोफोर बाय बाय